2001 मायथाइयाव आंनि एमएलए जादोंमोन तामुलपुर समस्तिनि आरो बे एमएलए जानाय समाव ज' रायज्लायनानै मोनसे थांखि लादोंमोन। बेवहाय मानसिफ्रा फैनो गिनाय जाबायमोन। 2004 मायथाइ बे 4 मायथाइयाव मोनसे गिदिर मिटिं खालामदों आरो बेनि सिगां हाग्राखौ दानस्रांहोजोबनानै हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै इउपिपिएल नि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। इउपिपिएल सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे लिडारफ्रा बुङो जे बिपिएफआ दिनै 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा बुङोमोन। इउपिपिएल नि माखासे सोद्रोमाफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबिफ्रा बुङो बिपिएफआ 17 बोसोराव जेबो रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावनो हायाखै आरो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। बिनि सायावनो जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बे गोदान बोसोर सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै 2025 जानुवारि दानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै इउपिपिएल नि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनै बिस्वजित दैमारि सारा गोख्रों बाथ्राजों बुंदों बिपिएफ नि समाव मा मावदोंमोन। दिनै जेब्लानाखि बिस्वजित दैमारि सारा बिपिएफ निफ्राय 2001 आव जेब्लानाखि एमएलए जादोंमोन आरो 2024 आव बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों होननानै बुंदों। आरो सोर बुंदों बिपिएफआ मोजां खामानि मावाखै होननानै बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जा मानाव गेदेर इउपिपिएल नि माखासे दैदेनगिरिफ्रा प्रमद बर' सारानो होन जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारानो होन हाग्रा बिफान इएम रन्जित बसुमतारी सारानो होन बिथांमोना बुङो बिपिएफआ 17 बोसोराव रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावनो हायाखै आरो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। बिनि सायावनो दिनै गोदान बोसोर सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा बिस्वजित दैमारि सारा बुंदों बिपिएफ नि समाव गोबां मोजां खामानि जादों आरो गोबां मोजां खामानि मावनो हादों आरो आं जेब्लानाखि 2001 आव एमएलए जादोंमोन आरो बे एमएलए जानायनिफ्रायनो आङो बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावबोनो हादों होननानै बिथाङा बुंदों। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै मा बाथ्रा बुंखो गोदान बोसोर सानजों लोगोसे बैसो जानाय मानसिफ्रा जोहोलावफुरि पार्कनि सोमोन्दै मोनथियो। दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बारा मोनथिया। 1970 मायथाइसोआवनो बियो जादोंमोन आरो बेनि उनाव बे जायगाया सुख्लाय बे इरिगेसन मावनायाव बियो मोनसे मेसिन टेसिन दोननाय स्टरमोन। बियो बेवहायनो गासै मेसिनफोरखौ दोनोमोन आरो बेनिफ्रायनो बे इरिगेसननि खामानिखौ मावनाय जादों आरो बिनि जिथु समायना मैदेर सुन्दाय बायदि मैदेर हाथाइ बायदि बे डिजाइनखौ बे समनि इन्जिनियारिंफ्रानो बानायदोंमोन आरो बे सुख्लाय इरिगेसनखौ जि समनिफ्राय बेखेवजेनदों बे समनिफ्राय बे जायगाया जोबोद समायनामोन आरो बेनिफ्राय बिनि जि गासैबो मेसिनफोरखौ बोखांनायनि उनाव बे ओरैनो गोलैनानै थादोंमोन जायगाया। बेजों लामा दंमोन, दालां गैयामोन आरो बेबायदिनो हरैबो हाग्रा बंग्रा जानानै दङमोन। नाथाय जोंनि इरिगेसननि केनेल जाम्फैया खोल दैजों समायनामोन। बेवहाय सिसु बागान दङमोन आरो बेफोरो बिराद समायनामोन। मटर केम्प बास स्टेन्ड बेवहाय दङमोन। बे आइडियाबो बिराद माने समायनामोन गासैबो। नाथाय 1990 मायथाइनिफ्राय बै समनि जिथु आबहावा सोमावसारनाय आरो बेफोरखौ लानानै बे जायगायाव माने मानसिफोरनि गोसोफ्राबो माने गोजोननाय गैयै जानायाव बेफोर गासिबो हाग्रा बंग्राजों दुफबनानै दङमोन। 2001 मायथाइयाव आङो एमएलए जादोंमोन तामुलपुर समस्तिनि आरो बे एमएलए जानाय समाव ज' रायज्लायनानै मोनसे थांखि लादोंमोन। बेवहाय मानसिफ्रा फैनो गिनाय जाबायमोन। जलथेंफारानि दानि बिवेकानन्द स्कुलनिफ्राय लानानै बे दानि माइखि बाजार होनो नामा बेखौ लोखि फुजा सादिया बेसिम मानसि गैयै बायदिमोन बे जायगाया। बेजों बारनांगौमोन आरो दा हनै बलरामनि दखानथिं हाग्रानि थाखायनो बिथिं थांजायामोन। गतिके लामाया बेनोल'मोन आरो बे लामानि गासैबो हाग्रा गुनानै बेन्दों जाफबनानै बेन्दों साजोंसो मानसिया थाबायोमोन। मालाबा सोरनिबा गोथै सह सिन्थाय बेवहाय गोलैनानै थानानै मोननायबो बे समाव माने रेकर्ड दङ। अब्ला मोनसे थांखि लादोंमोन आङो जे बेवहाय मानसिया जेरैबायदि गियो बेखौ बारनो
सोरबा दोनलांनांगौ बायरानि मानसिखौ हयथ' दरपारनि मानसिया बैसिम लोखि फुजासालिसिम दोनलांनांगौ नङाबा हरैनि मानसिया बेखौ जरदेनपारासिम दोनलांनानै बारहोहरनांगौ। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन भिडिअ'आ गोलाव जागोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै मा बाथ्रा बुंखो गोदान बोसोर सानजों लोगोसे बेबायदि मोनसे अबस्था जादोंमोन आरोखि 2001 मायथाइयाव आङो MLA जानाय उनावखायनो बेखौ थांखि लादोंमोन जे मानसिया जेखौ गियो बेखौनो जाहाथे मानसिया मोजां मोननानै फैयो ओंखायनो जों बेखौ जौगाखांहोनांगौ। ओंखायनो रिकनस्ट्राक्सन डे फिन दाफिननाय सान हिसाबै फालिनो बयबो रायजो राजाखौ लानानै थांखि लानाय जायो जे जों बेवहाय स्कुल फाथिगोन, बेवहाय खेला धुला गेलेग्रा बानायगोन, बेवहाय जों पार्क बानायगोन, बेवहाय जों हस्पिटेल बानायगोन, गासिबखौबो बेवहायनो जोङो हागुआबो गोबां दंखाय खालामगोन होननानै बे समाव थांखि लादों। आरो थांखि लानानै जोङो 2004 मायथाइ बे 4 मायथाइयाव मोनसे गिदिर मिटिं खालामदों आरो बेनि सिगां हाग्राखौ दानस्रां होजोबनानै जोङो साइड प्लेनखौ खालामदोंमोन जे बिथिं हस्पिटेल जागोन, बिथिं स्कुल जागोन, बिथिं गेलेग्रा फोथार जागोन, बेफोरबायदि बबे जायगाखौ जों मा खालामनो बेबायदि जोङो डिजाइन खालामनानै बेखौ पार्क जागोन। आरो बे 2004 मायथाइयावनो जोङो बेखौ जोहोलावफुरि पार्क हिसाबै जोंनि जोहोलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो हरकाब नार्जारिनि गोसोखांथियाव बेवहाय जोङो बे स्टेचुखौ मुर्तिखौ बानायनाय जादों। गिबि जाहाथे बिसोरखौ सन्मान होनायनि मुङै जों बयबो फैनो हायो जाय मानसिफ्रा जोंनि मानसिफोरनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय गाव गावनि जिउखौ बावसोमलांदों आरो जायनि दारैसो जोङो दा बे अबस्थाखौ सफैदों। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा जेब्लानाखि सुक्लायाव जेब्लानाखि बिथाङा गसंनानै बिबुंथि लाखिदोंमोन आरो बे बिबुंथि लाखिनायाव बिथाङा गोबां मोजां खामानि मावदों होननानै बिथाङा गावखौ बिबुंथि लाखिनायजों लोगोसे गावनि मुंखौ लाफादों आरो लोगोसे BPF हानजानिफ्राय बिथाङा MLA जानायनिफ्राय दिनै बर' रायजो राजाफोरनिसिम आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबां मोजां खामानि मावदों। दिनैसिम आरो दासिम जेब्लानाखि BPFआव थानाय समाव गोबां खामानि मावबाय आरो लोगोसे दाबो BJPआव थांनायनिफ्राय MP जानायनिफ्राय दिनै बर' रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावगासिनो होननानै बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंदों। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थारैनो UPPL सरकारनि मावनाय खामानिया थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां जौगानाय जादों जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय। थारैनो BPF हानजाया दिनै बै समावहाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावदों ना मावाखै नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारानो गोख्रों रावजों बुंबाय। अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।